इदिट खालामनानै मालायखौ लाजि फोनांनाय आरो मालायखौ दुखु होनाया गेदेर फाब। बिदि खालामग्राया हमजायोबा थैगोन नोङो। हेल' लोगोफोर, दिनै नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। बोथोरा जोबोद अखा जोबोद अखा बोथोर, बेनिफ्राय जेरावबो थांनो हायै बायदि बा ओंखारनो हायै बायदि जाबाय। जानांगौ बयबो खस्थ' मोनबाय। सोरबाया महाबा थांनांगौ बेरायनांगौ बा सोरबाया स्कुल कलेज थांग्राफोर गासैबो माने खस्थ' मोनबाय आरो बिथाङा गोबां माखासे सिरियासलि माखासे बाथ्राफोरखौ बुंदों दि जाय एडिट खालामदों बे एडिट खालामग्राखौ बिथाङा जोबोद दुखु मोनदों। दा बिथाङा बुंनो जाहैबाय माने बेयो गाव नङा, आं नङामोन, बेखौ एडिट खालामदों। दा बुंनो हाला, नंगौ बेखौ एडिट खालामनानै भाइरेल खालामनानै हयथ' बेखौ एसे लाजि फोनांनो बा सोरबा माबा मोनसे बिनि सुथुरफोर जानो हागौ, बा गावनि भिउस आरो फल'वार साबसक्राइबारनि थाखायबो बेबायदि खालामनो हानाय। दा बिथाङा रंजालि कृष्णआ जोबोद दुखु मोननाय बुंदों आरो गावनि भिडिअनि गेजेरजों बिथाङा बुंदों जुदि बेबायदि खालामग्रा मानसिखौ जुदि मोननाय मोनब्ला होननानै बुंदों। हयथ' गोबां माखासे रागा जोंनायजों बुंदों। दा आङो खावलायदों जाहैबाय जोंनि गेजेरावहाय बेबायदि भाइरेल खालामनानै जोंनिखौल' साननाय, गावनिखौल' साननाय, गुबुनखौ सानै आं बेखौ बेबायदि एडिट खालामनानै आंनि भिउस मोनबानो जाबाय, फल'वार्स बारायबानो जाबाय। माखासे बाथ्राखौ सिन्था खालामना नायोब्ला आं एक्सुवेलि डाइरेक्टलि फट'खौ आं नुवाखै। दा आं फट'बो नायाखै, बेनिफ्राय एडिट खालामदों ना नंगौ ना मा ना एडिटसो आं बेखौ बुंनो थाङाखै। जायखिजाया मानो आंनि बुंनाया बे, जुदि एडिट नंगौब्लाबो नङाब्लाबो जायखिजाया सासे मानसिखौ बेबायदि माने भाइरेल खालामनाया बा बेबायदि खालामनाया मोजां नङा आं सानो। बेनिफ्राय जुदि एडिट खालामदोंब्ला सोरबा सासेखौ एडिट खालामनानै बेबायदि भाइरेल खालामनानै गावनि फल'वार्सफोरल' मोननायनि बा भिउस मोननायनिल' जुदि सानोब्ला गेदेर गोरोन्थि जागोन दै, आं बेखौ बुङो। नंगौ गोबां मानसियानो बेबायदि समावहाय माने नङि बेबायदि फट'फोर आपल'ड खालामोब्ला सोरबा सोरबा लाजिनानै दुखु मोननानै बायदिसिना जाफ्लांनो हागौ बा जाफ्लाङोबो। बेखायनो जायफ्रा बेबायदि खालामदों अननानै बेबायदि खालामनो नाङा। मानोना दानि आथिखालावहाय माखासे टेक्न'लजि जुग जाबाय नालाय, हायोबो सोरनिबा खर'खौ सोरबा खर' माने जरायदेरनो होदेरनो नेकेट खालामो। बायदि बायदि माखासे एप्सफोर दंसै ना, ओरैबायदि एडभान्स माखासे टेक्न'लजि एपफोर दंसै, बेजोंहाय माने माखासे खामानिफोरखौ मावनोबो हायो। बेखायनो आं दिनै बुंनो सानदों जाहैबाय माने जाहाथे बेबायदि खालामलायनानै मालाय सोरबा सासेखौ लाजि फोनांनो नाङा। दिनै बेबायदिया मोजां नङा। दिनै आंबो नुनानै आं सानदों जुदि बेबायदि जानायखायनो माखासे जौगालायनाय मानायनाया माने गैया जालाङो आरोखि। दा बेखायनो आं बुंनो साननाया बे, जाहाथे बेबायदि खालामनो नाङा। नाथाय बिथांनि भिडिअ फुटेजाव आं खोनादों दि नंगौ बिथाङा बुंदों गोबां रोखोमनि मानसि थायोना। माखासे मानसिया ओरैबायदि लाजि गोसो, सोरबा मानसिया जेबो मोना, माखासे गोबां रोखोमनि मानसि थायोना। हयथ' माखासेया जुदि बेबायदि खालामजायोबा हयथ' माबा मोनसे जायोब्ला बिनि दायनिगिरिया जाय एडिट खालामग्रा बियो जानो हागौ। बेखायनो बेबायदि खालामलायनानै होनो नाङा आरो बेबायदि खालामनो नाङा। आरो दाथ' जा भाइरेल जागासिनो दङ, जि ट्रेन्डिं माने सोलिगासिनो दङ, दा सोरबाया बेखौहायनो नंगौ सानदों। आरो हयथ' बिनि न'खरनि माखासे पेरेन्टसफोर थायो, बिमाफोर थायोना, बिसोरबो हयथ' स्टार्टिं समावहाय जुदि नंगौबो नामा साननोबो हागौ। दा बिथाङा क्लेरिफिकेसन होखाबाय बेयो आं नङा एडिटसो। जानो हागौ आं इसिबांनि नायजोबाखै, आं फट'खौ नुवाखै। जायखिजाया मानो आंनि बुंनाया बे, जाया खालामदों एडिटखौ खालामनो हायो माखासे एडभान्स टेक्न'लजि माखासे एपफोरजों। नाथाय खालामनानैहाय गावनि थाखाय सानाबालानो जाहाथे गुबुननि थाखायबो साननाया मोजां। गावनि भिउसनि थाखायल' जुदि बिदि खालामोब्ला गिदिर गोरोन्थि जागोन आं बेखौ सानो। दिनैनि भिडिअआ बेखिनिमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। बाय। नेक्स्ट भिडिअ नोंथांखौ लोगो मोनगोन होननानै नेनानै थाबाय।